Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर गरमनि थाखायनो भिडिअखौनो बानायनो गोसो जायाखै आरोना मैयाबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे मोन नालाय मैया जोंना भारत उदांस्रि सान 78 भारत उदांस्रि सानमोन नालाय मैया इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्ट ओमफ्राय आङो बेरायनायबो जाखायाखै इन्डिपेन्डेन्स डे आव गोबां बिदिनो जायै लोङै मानसिफ्रा बेरायो मायो सोरबा जानानै लोंनानै गारिफोरखौ मोजां सालाया नों मोजां सालायबाबो गुबुना मोजां सालाया बिदिनो गोबां माने एक्सिडेन्ट माबा माबि जानो हमो आरोना बिनिखायनो आं बेरायखायाखै मैया ओमफ्राय गुबुन सिगां समावलाय बेरायबाय सेंग्रा समाव मिथियैफोराव दा नै माखासे सेंग्राफ्रा माने पुलिसफोरजों बाइक साखावनायनि खोमायाव साइलेन्सार पाइपखौ होनानै गावसोरबो माने साखावनानै खोमायाव फानानै होजादों आरोना पुलिसफोरजों जोबोद मोजां मोनदों आङो पुलिसफ्रा बिदि खालामनायखौ दा जोंनि माखासे लाइमोनफोर आं बिथांमोनखौसो बुंनो सानो आन्डार 20 जायफोर माने 15 इयार्सनिफ्राय 20 इयार्सनि गेजेराव बिमा बिफाया बेसेबां खस्थ' खालामनानै खामला हाजिरा मावनानै खायफाबा बेफार फालांगि खालामनानै खस्थ' मस्थ' दाहार दुहार लानानैबाबो बाइकखौ बायना होयो कलेजाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय खायफाया मा खालामो बिदिनो रंजायो बेरायो जायो लोङो बिमा बिफानि खस्थ'खौ मिथिया आंबो मिथियामोन देसन आंखौबो दा सोरबा कमेन्टआव बुंगोन दुनानै लादों दासो बुजिदों मादों आं मिथिनायखायसो आं नोंथांमोनखौ बुंदों आं बुजिनायखायसो नोंथांमोननो आं फोरमायनो नाजादों दा आं मिथियामोनबाथ' खोन्थानो नाजानाय नङामोन मिथिनाय नङामोन नोंसोरो दा सोरबा बायदिना ड्राइभिं लाइसेन्सबो गैया जानो हागौ बिथांमोना माने लाइमोनफ्रा आरोना जोंनि बर' सेंग्राफ्रा किसुमानखौसो बुंनो दे आङो माने मानसिफोर जमा जमा नुबा बाइकखौ साब्रुंना होयो दाखालिबो आंनि खाथियावनो बाइकखौ साब्रुंना होदों ओरैबायदि रागा जोंदों आङो लबार लाखानाय मोनबा बेखौ खिबुआव गावगौमोन आं सानदोंमोन आरोना बे सेंग्राखौ आङो मालाबाथ' बिराद रागा जोङो आङो गोसा सालायनाया लिमिटआव सालाय माने गोसा सालायब्लाबो आरोना नोंनि कन्ट्रलखौ नों कन्ट्रल हागोन ना हाया मालाबा समाव 10 बारस'ना होयो सैमा बारस'ना होयो कन्ट्रल लास्लाबनोबो हाया मालाबा समाव ब्रेक हमस्लाबनोबो हाया ओरैबायदि खैफोद जायो आरोना दा मैयानि दिनावथ' गोबां मानसिफ्रा रंजाबाय 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डेनि माने लोब्बा लाखिनानै आरोना भारत उदांस्रिखौ लोब्बा लाखिनानै सोरबा बिदिनो लोंदों जादों बेरायदों माथो होनबावनो आरोना मैयानि दिना रंजानायबो दिन आरो रंजानायनि सगावनो लाइमोन सेंग्राफ्रा मा खालामदों मानसिफोर जमा सिख्लाफोर नुयोब्ला बाइकखौ साब्रुंना होयो ओरैबायदि साब्रुंना होयो RPM साखावो आरोना RPM गाबलायनांगौनो बिसिना माबा पुलिसफोरजों मोनबाय दा दामब्रा पिटन होजाबाय खोमायाव होजादों खोमायाव साइलेन्सार पाइपखौ माने खोमायाव गावखौबो खोनासंहोदों आरोना बिदि खालामनाङाब्रा एसे बुजिनांगौ सेंग्राफ्रा दा सोरनाबा ड्राइभिं लाइसेन्सबो गैयाबो जानो हागौ ड्राइभिं लाइसेन्सआनो गैबावादां मालाबा समाव खैफोदा जायोब्ला मा जागोन बेफोरो एसे ओंखायनो बिमा बिफाया थाल लानांगौ आरोना बाइकखौथ' बायना होबाय बिमा बिफानाव दाख्राय बिबाय सोरबा बायदिया दा बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै आरोना फंबायमोन एसे एसे सोलों आं बिराद माने रागाबो जोंदों दुखुबो मोनदों आरोना बेफोरबायदि खालामनाङा आरोना आंनि सिगाङावथ' आं मालाबा लबारजों गावगोन आङो बिदि आंनि सिगाङाव साब्रुंना होबाथाय मालाबा एकदम माने साब्रुंना होयो आरोना सिगां थांनानै बां RPM गाबहोलायगोन आरो आंथ' लबारजों गावगोन लबार खाथाबना लाखागोन आं एबार आं दा नै हाग्रा थैनायनि मुलिसो सारगासिनो दङ उपाय गैया नै गरमबाबो गवा मैयाबो आं बेरायखायाखै 15 आगस्टबाबो माने बे समाव बिराद बायदिसिना लोंनानै जानानै बेरायो मानसिफ्रा साप्रि होनना बुंदों बिसोरखौ बांसिन मानसिफ्रा स्टेटास होलागासिनो दा कमेन्टफ्रावबो जावलागासिनो नै बे ग्लाइसिलखौ साराखै आरोना नैबेखौसो सारदों आं दिनै मा नाम बेनिया नै वेट किल बेखौ सारदों आरो आं मायाव बे अयथासार हाग्रा फुख'नो हाला माने दायो सारफिनसै र' गिलान मोनथाम सारखांबाय नैबे सुलासेखौ सारखांजोब्बाय नैथियानि दंबावो अयथासार गरम मालायफ्रा बेरायनो मोन्दोंबाबो जोंहा नै संसार जाबाय जिथिया बाला गुदुंखौ मिथिबाय ओमफ्राय दा नै हाग्रा थैनायनि मुलि सारनांगासिनो गोदो जोंबो बेरायदोंमोन बेरायनाया सेंग्रा माने दाबोथ' बारा माबा बोरायखायाखै बोरायनायालाय ओरैबायदि गोसा सान्दुङा दिनै ओमफ्राय नै बिथाङा माइयाव मुलि सारदों आरो माइनि हाग्राखौ फोथैनो थाखाय थैयानो नङाबा जाबाय माइरंसो जावदोंमोन आं लेंहरलायबावो आंखौ हाला जायाखै नोंथांनांगौ सिरि थाबावो दुगानो हमथानांगौ ना मानांगौ खोन्थायाबो हायोमोन हानायालाय
बोरैबा जाबायदां आरो थांबाय बिथाङा मोजां माव मोजां खामानिफ्रा एसे हाग्रा बांसिनावल' सारलै बागानाव मुलि सारग्रा नुखायो नै बागानाव खामानि मावग्रा नुखायो उफाय गैया मावाबानो अयथासार मेंबाय आरोना मुलिखौबो सारखांजोब्बाय आरो राबार थैनायाव निउ प्लान्टेसननि थाखाय राबार फुलि गायसननांगौ दंबावो खामानियानो खामानि ओंखायनो आं दासान्दि कन्टिनिउ भिडिअ बानायनो हायाखै आरोना थ' बिदिबा लोगोफोरनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय